मानसि गोमानाय होननानै बुङोब्ला आथिखालाव बर' हारिनि गेजेराव सानफ्रोमबो खोनासै नंगौ गुमुर गैलाय जासे बर' हारिनि हौवायानो जा हिनजावानो जा दासान्दि बांसिन हमदों। दिनैबो बेबायदि मानसि गोमानाय जाथाया उदालगुरि जिल्लायाव नुजाथिदों। नीलिमा दैमारी मुंनि सासे बर' आइजोआ दासिम गोमानानै दं। मिथिनाय बादिब्ला उदालगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय झारगाव गामिनि बिफा महेन्द्र दैमारी आरो बिमा नीलाय दैमारीनि 24 बोसोर बैसोनि फिसाजो नीलिमा दैमारीया थांनाय सप्तानि सिगांनिफ्रायनो गोमाना दं। दासान्दि गावनि फिसाजोखौ नागिरनानै हालाय हाफाय थासारियाव भुगिनानै दं आंगो बिमा बिफाया। बिमा आरो बिब'आ फोरमायनाय बादिब्ला नीलिमा दैमारीया बायदिसिना खोथाफोरखौ बांद्राय सानहाबनायनि जाहोनाव खर'आ एसे बोरैबा जाबाय। नखरा फोरमायदों बिमा बिफाया न'आव गैयै समावनो नीलिमा दैमारीया उदालगुरि नोगोर फारसे ओंखारलांनानै उदालगुरि ट्रेन स्टेशनाव जिरायना थानायखौ गामिनि सुबुंफ्रा नुदोंमोन। नाथाय दुखुनांथावदि नीलिमा दैमारीनि फारसे दासिम जेबो गुमुर मोननाय जायाखै। बेनिखायनो सोरबाफोर नीलिमा दैमारीखौ नुसनोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव 9957009344 आव थोंजों खोन्थाहरनो नखरा रायजो राजाखौ खावलायदों। जेनेबा बे गथ'आथ' खर'आबो एसे ब्रेनामाय माबा जाबायदां आंनि फिसानो दा बेखौ आङो नागिरनाबो मोनाखै। दा एसे नामायनानै बाय बिसार खालामनानै होनायबा मोजां जागौमोन आरो। सारमुआ नीलिमा दैमारी। ओरैनो मालानिफ्राय गोमाना दङ? बे आजि हप्तानै जाबाय गैया न'आवबो फैयाखै। बियो स्टेसनाव दोङो होनना बुंदोंमोन। सोर बुंनाय? दा बुंनायखौ दा गामिनि मानसिया बुंदोंमोन। दा लामायाव ओजोंहा ओंखारलांनायखौबो नुदोंनो। दा स्टेसनावनो दोंबाय थायोमोननो। दा मोनाखै आरो होमब्लाबो मानसिखौ गथ'खौ दासिमहालागै खबरानो गैया। ओरैनो मानसिया लोमजाबाय बायदोंमोन नामा ना माबाफोर जादोंमोन? बे आगोलावनो एसे साननानै गावनो जादों नामा खिथानो हाला आरो आं बुजिनो हायासै। आं बिफानियाव मुलि लायनो थांदोंमोन। दा आं सफायथ'नो हायासै न'खराव। माब्रै जाखो आं बिथिंबो थांस्लाबनो हायासै आरो मिथिसनोबो हायासै। आङो गोजानखाय आं बिफादोंबो बेमारि जानाय बेयाव थाफाबाय थानो गोनां जाबाय आं। मानसिया एसे खर'आ बाहाय हामा जाना दोङो। एसे रायजोफोरा खोनायोबोला एसे खिन्थाहरनो हाजागोन। एसे माबायाव दोङो आरो मानसिया। दा आंबोथ' बुजियाखै माहा दोङो माहा थायो आं बहुद दुखु मोनदों। मबाइलफोर दंमोन नामा मानसिनाव? गैया जेबो मबाइल गैया आखाइयाव। गावगायनो साननानैनो बिदिनो थांनाय जाबाय आरो गथ'आ। दायो एसे नामायना होयोबोला मोजां जागौमोन। जोंहा आंनिनो बिनानाव जायो। बियो बे बिनानावनि मुङा जाबाय नीलिमा दैमारी। बियो हप्तानैसो जाबाय बियो न'निफ्राय ओंखारलांबाय। बहा थांखो बहा माखो दा बियो न'निफ्राय ओंखारलांनानै ना ट्रेनावसो थांखो ना खुरमा जाथिनियावसो थांखो आंबो मिथियासै। दा गासैनियावबो खबर लाहरबाबो गैया मोनासै। दा बेनिखायनो आङो गोबां गोसोखौ आङो दुखु मोननानै आंनि देहायावबो एसे प्रब्लेम जानानै दङ। आं बिनि थाखाय साननानैनो आङो हराव उन्दुनो ओंखारा जानो गोजोना। आं बेबायदि सिन्थाजों बांसिन देहाखौ माने दुरबलाव गोग्लैसिननाय बायदि जानानै दङ। दा बे बिनानावनि थाखायनो गोबां न'खरावबो आइ आफाया गोबां बेबायदिनो बिसोरबो साननानैनो जानो लोंनो गोजोना बेफोरबायदि जानानै दंगासिनो। नागिरनानैबो मोना बहा थांखो बहा माखो दिनैसिम न'आव गैया सफैयाखै आरो नागिरनानैबो खबर लानानैबो रावनियावबो मोनाखै। दा बेनिखायनो आं लुबैयो जे आंनि बे बिनानावखौ रायजोफोरा एसे अननानै नागिरनानै बा खबर लानानै एसे खबर होयोब्ला खबर हरोब्ला एसे गोजोननाय मोनगौमोन। मानसिया नुनायाव माबायदि? मानसिया नुनायावथ' एसे गोजौहै दोङो मोदोम गांजेब जेब मोखां गोलावहै बेबायदि दङ आरो मानसिया। सिगांफोर बबावबाफोर गुबुनाव बिदि सोरनावबा थांलाय फैलाय खालामनायमोन नामा? सोरनियावबा थांलाय फैलाय माने गुबुन सिगाङाव गुबुन जायगायाव माने तामिलनाडु बा बेबायदिनो गामिफोराव बे मिसनफोराव
सिस्टारफोरनियाव बेबायदि थानानै बियो देरबोदोंमोन आरो बेबायदि देरनानै बियो दायो बोसोराथ' 24 बोसोर जाबाय बियो दायो न'आवनो दङमोन आरो न'आवनो थाबाय थायोमोन बियो। बेनि उनावसो बियो मा जाखो मा सानखो गावनो साननायजोंसो जाखो ना माखो जोङो सोङो नों लोमजाबायदों नामा होननानै सोंब्लाबो बियो खोन्थानो हाया बा खोन्थाना लाया। बिनि गोसोआव मा दुखु दङ दा बिखौ जों बुंनो हाया। दा बेखौनो आङो लुबैयो जाहाथे बिथांमोना बहाबा नुयोब्ला खबर होयोब्ला अननानै खबर हरोब्ला नागिरनानै बा नुयोब्ला आं बेखौनो आं लुबैयो। दा नोंसिनि साननायाव सोरजोंबा थांफानायनि सन्देहफोर दं नामा सोरबा लांखारनायनि? बेखौबो सानो बा सोरजोंबा सोरबाफोर लांफाबायसो नामा बा ना हारसिंनो बहाबा थांबाय नामा ट्रेनजोंसो थांसनबाय नामा बा बहाबा गाज्रि मानसिफोर लोगो मोननानै माबाफोर जाबाय नामा दा बेफोरखौनो गोसोआव मोनसे सानखांनायजों दुखु जायो आरो जों। थानायावथ' केस होनाय जायाखै? थानायावथ' जेबो केस होनाय जायाखै। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।